गुड निउसबो जोंहा बिबोनां फैगासिनो दं आरोना न'आवहाय मोनायाव सफैगोन सिलिगुरि मोनबाय होनदोंमोन लाफा एवनाय नैबे चाटनि ओमफ्राय नैबे थालिर मैखुन मैयानि बयलारसो बे गरम खालामाखै आं नैबे दाउजों आलुजों मास लेथ्रा गोजा जोबसै दे लोगोफोर ओइथिं होखांग'नो हाबाय माखासे फैबाय थायाहाय आंहा कभाराव फैसा दोनो ना हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय आङो दखानाव दङ आरोना मैयानि कटखौनो गानफैफिनबाय आङो सिंनि गस्लाया आलादासो दै कटखौल' गानबोदों दा नङाबा सानसेनि भिडिअ सानगोन नोंसोर सानसेनि भिडिअ नङा दायो मर्निं टाइम आरोना खालि देखायनो आं दावबाय दाखौ मर्निं टाइमा जादों 10:45 जाबाय आरोना 11ता जानोसैबो मर्निंबाबो आं दहायनो फैदों ओमफ्राय भिडिअखौ थाब स्टार्ट खालामाखै विंगार फैथ'वाखै मर्निं नालाय बाजारनिफ्रायसो फैयो दायो मर्निं टाइम ना लोगोफोर ओमफ्राय मर्निंआवहाय मार्केटनिफ्रायसो फैयो नालाय विंगारा बेखायनो बेयाव गैया बायपासआ इयाव लागायो थांजोब्बाय आरोना लाइननि गारि फैथ'वाखै एसे टाइम जाबाथाय बेयाव थाफैजोबसिगोन दा लोगो मोनफिनगोन गिदिबो न'आव फैबाय आङो लोगोफोर ओंखाम जाग्रोनो 11:36 जाबाय 12ता जायाखै टाइमा दाबो होनबाबो जाखानानै लानोसै ओंख्रि गरम खालामदों आं माया दखानाव दंहैयो आरोना ओमफ्राय न'आवबो मिस्ट्रिफोर दंना सिथ्ला माबा प्लास्टार होगासिनो लेथ्रा गोजा जोबसै दे लोगोफोर ओइथिं होखांग'नो हाबाय माखासेनो गोदाव सोराव दोनजोबनाय रेक्सुआ हैयासो बोरै उन्दुनानै थाबाय हैयासो उन्दुनानै थाबाय रेक्सुआ रागा जोंगासिनो रेक्सुआ हायाव जिरायनानै थानांबायना बैथिंजाय ओमफ्राय बेयावसो थायोमोन ना बायहेरायाव थाबाथाय नोगोर जोंखायो आरोना ओमफ्य माने ओरैनोबाथ' जेबो नङा ओमफ्रायो हगाराखैना गावखौहाय खामानि मावदोंना बे प्लास्टाराव दा माने धालाय होखानायाव गादेरजोबगोन ना बेनि थाखायनो खाना दोननांगौ उपाय गैया ओंख्रि गरम खालामदों रमाया आलु फुलकबि दाउ बेदर संना गालांदों ओमफ्रायो मोनसे गुड निउसबो जोंहा बिबोनां फैगासिनो दं आरोना न'आवहाय मोनायाव सफैगोन सिलिगुरि मोनबाय होनदोंमोन दहायो ओमफ्रायो ओंख्रि लायनानै दोनफैखाबाय माया मर्निंआवनो बेदर लायनानै अमा बेदर लाबोदों खोमा अमा बेदर गोबाव जाबायना एसे मोनजायैया ओमफ्राय मोनजाबाबो हजोंनि अमाया आलादा जायो ओरैनि अमाया आलादा जायोना बेनि थाखायनो आरो स' जोंहा बयलारा आं मैयानो मार्केटाव बेलासियाव थांदोंमोन जे बेयाव लाबोखानायसो आरोना ओमफ्रायो बेखौ दायो सानाव जाबाय मैया मोनायाव सङासै जेबो साननिजोंनो जालाबायबाय जाना लागोन र' लोगोफोर नै लोगोफोर ओंखाम लाबाय लाफा एवनाय नैबे चाटनि ओमफ्राय नैबे थालिर मैखुन मैयानि बयलारसो बे गरम खालामाखै आं नैबे दाउजों आलुजों मा संदों आं सङाखै दे आं दखाननिफ्राय दासो फैदों जानोसै बेथ' जाया भाजा फुजा आंल' जायो बिदिब्ला जाग्रोनोसै जोङो ओमफ्राय न' सिङावसो जादों बाहेरायाव मिस्ट्रिफोर खामानि मावो नाथाय खामसालियाव जानो बोरैबा मोनो बेनि थाखायनो न' सिङाव जाबाय आरोना जों जाना लागासिनो र' दा लोगो मोनफिनगोन स' लोगोफोर दायो जोङो ओंखाम जाखांनानैहाय दखानाव हाबनानै माइ मिलाव माबानायाव थांबाय जायैखाय जोङो मोनसे जायगायाव थांनाय आरोना बोरायजों आंजों हाब्रु बिल लामाजों फैगासिनो दं जोंनो बोरायनाबो खामानि दं आंखौ दोननो आंनि खामानिया थाब जाबा आंखौ लाबोफिनगोन आरो थाब जायाबा गारबोगोन आरोना हाब्रु बिल लामा हाब्रु बिल औ खोन्थाबोखादां थांदो होनना बुंदों गाबोन थांनो हालामोन गाबोन दखान बन्द' दोनखागोन ना होनना बुंदों रबिबारखाय बन्द' दोन हा गाबोन रबिबार ना आं मिथिबावासो रबिबार ना जा स्रां थादों लामाखौ दिनै थांग्रोनोसै लोगोफोर बिदिब्ला खुलिबाय थायाहाय आंहा कभाराव फैसा दोनो ना लोगोफोर फरायजों आंजों थांनानै फैखांबाय जोङो फैनानैहाय आरो बै मिलावहाय थांनानै माइरंखौबो मिलाव होखांबायमोन बेखौबो लानानै माने गुन्दै सुन्दै गासैबो लानानै न'आव हरजोब्बाय आरोना आं माया दखानाव दंमोन ना ओमफ्राय दखाननिफ्राय आं टट'खौ लाबोबाय माइरंखौहाय लानानैहाय बेसिम दखानसिम फैनानैहाय माखौ थांदो नोङो होननानै टट'जों थिनहरबाय आङो भारा सारा हरनानैहाय ओमफ्राय सिथ्लाया माने माबा होदोंना धालाय होदोंना गाजाथ'नो मोनालागै गाहैजागोन खोमा हाथ'ला नङाबा नोरै दरखं जिंनिखौ होजोबगोन ना दा दोनगोन नामा एसे गाबोनफोर होनो बुंनो हाथ'ला आरोना गारिफोराथ' सोजानाय नङा खोमा दिनै नायनोसै मा जायो फुल होजोबदोंबा दादामोनाव दोनथ'नोसै आरो होजोबाखैबा खनायाव सोनानै दोनजायो आरोना प्लास्टिक होना दोननांगोन सिट जायैनि थाखाय बेल'नो ओमफ्राय मार्केटआवथ' ओरैनोबा दिनै थाङाबाबो जायो जानायालाय थांनाङा दिनै जेबो लायनांगौ गैया नैबे
बिनाङाबो माने सिलिगुरिनिफ्राय फैगासिनो दंमोन ट्रेनथ' गैया सिलिगुरिनिफ्राय ओमफ्रायो बासजों फैगासिनो दंमोन आलिपुर मोनहाङाव ना मोनबायमोन होनो नामा बेयावनो गारि गाज्रि जानानै होलायबायनो आंना मोनानानै सफैसिगोन बे उन्दैया नायसै दा खयथायाव सफैयो आरो फैनानै क'क्राझार थांबावो होनदों नामा मिथिला खामानि दंनो दा स' नायनोसै लोगोफोर दा मा जायो आङो दखाननिबो माल जोबस्रांजोब्बाय मोननैसो लायनांगौ दंमोन ओमफ्राय नायनोसै मा जायो दिनै लायनाय जायो ना जाया दिनै लायाबा गाबोनथ' सानडे होन्दोंमोन माया गाबोन सानसे दखान बन्द' खालामनानै दोनथ'दो होननानै रेस्ट लादो न'फ्राव खामानि माव माने जिफोर सुनांगौबा सुदो आरो नङाबा सुवाबाबो जेबो मावाबाबो रेस्ट लादो सानसे बेबायदि होन्दोंमोन आरोना नायनोसै मा जायो आङोथ' बन्द' खालामनो गोसो गैयामोन मा होनो माया स' दा लोगो मोनफिनगोन र' बिदिनो लोगोफोर